गोरिब जाब्ला बयजोंबो मुगैजायो सै सै खामजायो आरो माहाजोन जायोब्ला मेगन साजायो। जायहा माहाजोन गोनां गेदेरनि न'खराव बिहामजो मोनलांदों हिन्जाव जाहैनो मोनदों बिथांमोना गथ' गथाय गारनानै खारो। खुलुमबाय लोगोफोर, आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव गासैखौबो जोबोद जोबोद गोजोननाय थाबाय। गोरिब जाब्ला बयजोंबो मुगैजायो सै सै खामजायो, थाखा फैसा गैया गारि मथर गैया होननानै बयजोंबो सै सै खामजायो मुगैजायो आरो माहाजोन जायोब्ला मेगन साजायो आरो लुथिनानै लांजायो, सोरखौबा बुथारखुमाना लांजायो। मा जाबावगोन? जायहा माहाजोन गोनां गेदेरनि न'खराव बिहामजो मोनलांदों हिन्जाव जाहैनो मोनदों बिथांमोना गथ' गथाय गारनानै खारो, हौवा गारनानै खारो। हाया जायहा न'खर गारनानै गुबुन हौवाजों खारदों एबा गुबुन हिन्जावजों खारदों बिसोरो मालाबाबो गोजोन रायजो जानो हाया। दान्दिसेनि गोजोननायखौ लुगैनानै दान्दिसेनि गोजोननायखौ लानानै मालाबाबो बिसोरो गोजोन फेमिलि दानो हाया। मानो होनोबा ओरैनो न'खर गारनानै खाराखै बिसोरो। न'खर दानो हायिनि थाखाय सासे हिन्जावजोंनो रायजो जानो हायाबा, सासे हौवाजों रायजो जानो हायाबा आरो साबेसे रायजोजों गोजोन रायजो जानो हाया। हाजारखि गारनानै खार बिनि न'खरा गोजोन जाया। बेनिखायनो खोनासंनायनि ला। जायहा गोरिब न'खरावहाय जिग' खस्थ' खालामनानै हाजिरा मावनानै जानांदों बिथांमोना मा होनो खस्थ'नि गेजेरजों मावनानै दांनानै जाबाय था गोरिबब्लाबो। दानि जुगाव बिदिसो गासैबो जालांजोब्बाय, जुगावनो सोलायजोब्बाय। ससियेल मिडियाआव नुगासिनो बुहुद दुखु मोनो आरोना। मा होनो गावनि न'खरखौ गावनि फिसाखौ गारनानै थांनाय बुहुद नुगासिनो। स' बेबायदि जानाङा। जेरै आंल' नङा गोबाङानो खस्थ' खालाम मावनानै जादों। नै दायो आंनो एगजामपोलाव होबाय आं गावखौनो। गथ' गोरलै लानानैब्लाबो आं खस्थ' मावनानै गुबुन जायगायाव नै दायो माबायदि आं गोदान न'खर दालांनो सानदों। स' नोंथांमोना अननानै गाज्रि साननायखौ गाज्रि बुंनायखौ एबा बेफोरबायदि जानायखौ नुनानै नोंथांमोना सोलोङालासिनो फैदो। नोंथांमोनाबो मोजां न'खर दालांदो आरो आंखौबो मदद होलांदो, इसोरनाव बिनानै होदो, लोगोसे आंनि फेमिलियाव हाबफैदो आरो। स' आं बेनिखायनो बुङो, गोबां मानसिफोर गारोना जायनोखि आंजों रायलायो एबा आंजों मा होनो खाथि खालायाव थानायफोरखौ आं बुङो आरोना। बे मोनसेल' जिउखौ लानानै मा होनो दान्दिसेल' जिउखौ लानानै दानो दं दानो गैया। बेनिखायनो जि हौवा मोनदों लाइफआव सासे नङा सासे मोनखायो, नङा होमबा? जोनोमाबो खनसेल', हाबायाबो खनसेल', थैनायाबो खनसेल' नालाय। बेनिखायनो संसाराव थाबाय जेथिया जोनोम मोनबाय जेथिया मा होनो बे मोनसेल' बिउटिफुल लाइफखौ लानानै मोजाङै रायजो जालांनांगौ आरोना। जियानो जा, गोरिबानो जा गोनाङानो जा, हाजारखि दुखु खस्थ' फैया मानो लाइफआवथ' फैखायो, थाखा फैसायाथ' प्रब्लेम जाखायो। बेनिखायनो गावनि सिमांखौ जाफुंहोनो थाखाय माने हारसिंथ' हाया नालाय, बेनिखायनो इसोरा लोगो होदों। स' बे लोगोखौ लानानै न'खर दालांबाय अनलायनायनि गेजेरजों, गथ' गथाय मोनबाय। स' बे गथ' गथायखौ गारनानै नोंथांमोना अननानै प्लिज गावनि न'खरखौ गारनानै थांनो नाङा आरोना। हौवायानो जा हिन्जावानो जा, दानि जुगाव नै गोबां खोनानो मोन्दों नुनो मोन्दों। हौवाया हिन्जावखौ गारना फैनाय, खारनाय, बबेयावबा थांनाय, आरो हिन्जावाबो गावनि हौवाखौ गारनानै थांनाय एबा गथ' गथाय थाखानानै गुबुन हौवाजों गुबुन सेंग्राजों खारनाय, बेफोरबायदि गोबां जाबाय। नाथाय सोरबाया नुयोब्ला, सोरबाया आंनि बे बुंनायखौ नुयोब्ला गाज्रि मोननो हागौ, सोरबाया मोजां मोननो हागौ आरोना। अब्लाबो आङो रिकुवेस्ट खालामो, गावनि लाइफखौ जायहासो खस्थ' मावनानै जादों बिसोर मिथिगौ नंगौ। अब्लाबो खस्थ'नि गेजेरजों जि नोङो हाबा जाबाय संसार जाबाय बेजोंनो थागोन होननानै माने आं रिकुवेस्ट खालामो आरोना। आंनि बे फिसा रिकुवेस्टजों जेबो जाया, नंगौ मिथिगौ आंबो। अब्लाबो जेनोखि जायनिखि बिनानावमोन आंखौ मोजां मोनग्रा एबा आंनि सापर्टार, आंनि साबसक्राइबार, आं बिसोरखौ अननानै रिकुवेस्ट खालामहरो आरोना। नोंसोरबो मोजां न'खर दानो सोलों, मोजां न'खर दालांदो आरोना। बे लाइफ मोनसेल'खौ लानानै दानो दं दानो गैया जोंनि बे जिउआ। दायो आं रायलायदों, दा मोनायावनो थैयोबा न'? बेनिखायनो जोबोद अनलायनायनि गेजेरजों, दावराव दावसियाथ' एसे एनैया न'खराव जाखायो, नङा होमबा? स' हौवा हिन्जावनि गेजेराव अनलायनाया थाथारखायो आरो थानांगौ जेब्लाबो। माने जियानो जा गावनि बिमा बिफाखौबो अननांगौ, गावनि बिमा बिफा न'खरखौ अननांगौ। थ'
बिमा बिफाजों लोगोसे गावनि हासबेन्ड गावनि वाइफ गावनि गथ'खौ लानानै मोजां न'खर दालांनांगौ आरोना बेबायदि फांफुं ससियेल मिडियाफोराव नुगासिनो नालाय स' बेनिखायनो आं बुंदों आरोना बिदि फांफुं जानो नाङा गामियाव थाब्लाबो जोङो नै बाहेरायाव दङ अब्ला सानसे जों डिउटि मावाबानो जोंहा माने फुल पेमेन्ट मोना बेनिखायनो जोङो खस्थ'नि गेजेरजोंबाबो मावो थिग नाथाय गामियावथ' नुवाखै मावा आं दिनै होननानै जिरायनोसै होननानै थाब्लाबो थानो हायो गामियाव न'आव स' बेनिखायनो गामियावनो मोजां एक्सुवेलि अब्लाबो खस्थ' मोनद्रायो आरोना गामियावहाय जायफोरा गोरिब नाथाय गोनांफोराथ' मालाय खस्थ' नङा दा जोंफोर गोरिबनि फिसा नालाय खस्थ' मोनद्रायो अब्लाबो खस्थ'नि गेजेरजों आरामसे मिलायनानै जागोन होननानै आङो रिकुवेस्ट खालामहरो आरोना आंनि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होबानो जाबाय आरोना स' खायसे सोंहरदों आरोना आंनि हासबेन्डनि बिमा बिफा दङना गैया होननानै आंनि हासबेन्डनाथ' बिमा बिफा रावबो गैया आबै आबौ दङ बेनिफ्राय आबै आबौहा बिजामादै लाखिनाय दङ आरोना गोरजिया स' बिसोरो जायो आरो बेनिफ्राय मा होनो फिसाला दं फिसालाया 2 दङ बिहामजो दं थ' बिसा गिदिरानो फेमिलि आरोना फेमिलि दंजोबखायो थ' आंनि हासबेन्डआल' बिमा बिफा गैया आंनि हासबेन्डखौ आबै आबौआ खांनायमोन आरो ओमफ्राय दायो जोङो हाबा जाखांनायनि उनावहाय मावनो जेबो राहा गैयिलाय जोङो डिसाइड खालामनानै फैस्राबाय आरोना बेंगालरावनो मावनानै जों फिसाजोखौबो सुबिदा मोननाय हिसाबै जोङो बेंगालरावनो फिसाजोखौ स्कुल क्लास 10 सिमहालागै फ्रि मोनगोन होननायखाय जोङो बेयावनो स्कुलावनो मावनानै फिसाजोनि थाखाय जोङो थांखि लाबाय आरोना बेयावनो बेंगालरावनो नाजानोसै होननानै स' अब्लाबो जोङो थाब्लाबो बेंगालराव थाब्लाबो गोजानाव थाब्लाबो खस्थ'नि गेजेरजों जोङो नाजालांबाय थागोन आरोना नोंथांमोननि बोर नांगौ नोंथांमोननि अननाय नांगौ नोंथांमोननि सापर्ट नांगौ आरोना जोंनो स' नोंथांमोना अननायनि गेजेरजों सापर्ट होलांबानो जाबाय आरो स' एसेयावनो गोजोननाय थाबाय नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय साबस्क्राइब खालामनानै होदो आरोना गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो थाबैनो लोगो मोनफिनगोन नोंथांमोनखौ